Hey guys, welcome back to my channel. लोगोफोर so दिनैनि भिडिअ एसे आलदा जागोन आरोना जों दायो शुट लानो फैदों लोगोफोर कभार सॉन्गनि थाखाय तो नैबेनो लोकेशना ओरैबायदि निया टू गो स्टार्ट so ओरैबायदि लोगोफोर आरोना हनै ओरैबायदि आरोना लोकेशना so बेथिं दङ बारहुंखा दा माबायदि नांदो सुपार दुपार और बिथिं दोङो या मिथुन बर कैमरामैन कैसा लगा भाई बहुत अच्छा लगा सो गाइस आप लोग वीडियो के एंड तक जरूर देखना अगर थोड़ा सा भी अच्छा लगा तो वीडियो को लाइक शेयर एंड कमेंट एंड सब्सक्राइब तो जरूर करना नहीं आप फैसा बिदा आरोना नहीं आं 10 थाखा फैसा बिदोंमोन होबाय आरोना गथ'आ बिराद दिस्टार्ब खालामबाय होदोंमोन दानिनिफ्राय ओमफ्राय होनानै गारहरबाय 10 थाखा स' गाइसमोन ओरैबायदिना आजौ कम क्या देख रहे हैं लगाव दासो एक्टर एक्ट्रेसखौ सादों नै दा बरिया जादों जायाखै जों दायो जाग्रोनोसै लोगोफोरनि आंगा फैबाय एक्ट्रेसआनो फैबाय सेकेन्ड एक्ट्रेसआबो फैबाय बिथांबो एक्टराबो फैबाय केमेरामेनआ हेल' एभ्रिवान जों दायो नै मोनसे गोदान लकेसनाव फैफिनबाय नै ओरैबायदि जायगाया बिराद मोजां आरोना मोनाबाय माने एसे खोमसि जाबाय आरोना बिराद थान्दा बा ओरैबायदिमोन आरो जों एसे थाब फैनांगौमोन सेल्फी लादो पूरा सेल्फी राइनो वाव डेंजर पार्क नहीं क्या यार अच्छा लगता है ये देखो ini sesur dengan ni ada dengan aktris dengan beda dengan yang dengan ikiran siapa रिजर्ट फै लोगोफोर स' नोंथांमोना फैफेराखै फैनानै नाय बेयाव जों दिनै शुटिं लादो आरोना क'दै रिजर्ट स' नोंथांमोनाबो फैनानै ओरैबायदि मोजां नांदो आरो फैनानै स' बिराद मोजां जायगाफोरा स' लोगोफोर नायलांबाय आरो जुदि इन्टारेस्टेड नाङोबा भिडिअखौ थ' थौदो बिदिब्ला शुटिं सोलिगासिनो क'दै रिजर्टआव नै आदा केमेरामेन नै फैनो हागोन बेरायनोबा बरिया खा लोगोफोर फाइनाली जों दायो क'दै रिजर्टआव दंफैयो आरोना नोंथांमोनाबो फैयोबा फैफेराखैबा फैनानै टंलायाव दङ टंलानि दिनैनि भिडिअ बेखिनियानोसोमोन दिनैनि शुटिंआ जोब्बाय स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल